सारि बोसोराव रायजोफ्रा माबायदि बिसास खालायाखै इउपिपिएल नि सायाव बा बिजेपि नि सायाव बेखौ जोङो नोजोर बोनानै जों हमदांनो हादों जे फैगौ बिटिसि इलेक्सनाव जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जाया आरो बिपिएफ राजखान्थि हान्जाया सरकार दागोना 100% खाथां निश्चय 100% आरो खुनु इलेक्सनाव हालदल प्राइमारि हिसाबै जोंहा जेननायनि रेकर्ड दायो लोगोफोर भिडिअ होयो आङो माने 1 उइकसो जाबायमोन ओमफ्राय दायो मोनसे भिडिअ होनो थाखाय गोसो जादों बियो जाहैबाय माने पलिटिकेलनि मोनसे भिडिअ बियो जाहैबाय हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव दायो माने गोबां मानसिफ्रा माने जयनिं जानायखौहाय नोंथांमोना ससियेल मिडियायावहाय नुखादों एन्ट्रस भिडिअहाय ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासे नायलांदो ओमफ्राय प्रेमजित नार्जारिनि जि ब्लग चेनेल बे चेनेलखौबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो ओमफ्राय लाइक खालामना होदो शेयार खालामना होदो जाहाथे माने गोदान गोदान भिडिअफोर आंबो आपडेट लाबोनो हायो दायो लोगोफोर बिपिएफनि मुरब्बी जि सार हाग्रामा महिलारि बे बिथांनि नुजाथिनायावहाय गोबां बेबायदि माने बेंगलि सेल बेफोरबायदि माने मिटिं खुंनायावहाय बेफोरबायदि माने गुबुन गुबुन जाति जनगोष्ठी हारि माहारि अनसायग्रा हाग्रामा महिलारिखौहाय मोजां मोननानैहाय बेफोरबायदि माने गोबां मानसिफ्रा जिएसपि बिजेपि इउपिपिएल निफ्राय दायो माने बिपिएफआवहाय जइन जानायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों ओमफ्रायो मानि थाखायहाय दिनैहाय माने जइन जादों हाग्रामा महिलारिजोंहाय बिथाङा माने हारि धोरोम जाति बासियालासे बिथाङा दिनैहाय माने बयखौबो एक्सेप्ट खालामो दरजाखौ खुला खालामो जायानाखि फैया मानो खामानि मावनो थाखायहाय बिपिएफजों खामानि मावफानो थाखायहाय माने बयखौबो माने वेलकाम खालामो आरोखि बेनिखायनो नोंथांमोना नैबे जगदान जानाय माखासे रंजानाय मोसानाय आदिबासिफोरनि डान्स होनाय गेदारिं जानाय नोंथांमोना नायलांनो हासिगौ आरोखि थेंक इउ से हामबायसै।